खुलुमबाय थुदबुरबाव नोंलाय मानो खुलुमफादों खुलुमदोंब्रा आंबो र' आं बुंजोबगोन गासिखौबो दे खुलुमबाय हाय लोगोफोर नोंथांमोनखौ गिबियावनो DSRT फिल्म प्रडाक्सन प्रेजेन्ट इउटुब चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय बे भिडिअ'जों आं फंनैसो बाथ्रा खोन्थाहरनो सानो नोंथांमोननिसिम र' नों जेबो बुंना र' आं बुंजोबगोन र' आदसा नोंथांमोन आंगो बिदा पार्टिया जोंना फैगासिनो दं नेनानै थादो साननैसो उनाव नुथारलायसिगोन जोंना आंगो बिदा पार्ट 1 पार्ट 2 आ अलरेडि ओंखारखाबाय नोंथांमोना सोरबा नुवाखैबा गाहायनि डिसक्रिपसनाव होनाय जासिगोन बेयाव थांना नायबानो जाबाय आंगो बिदा पार्ट 3 नि उनाव जों बेलेग बानायलांनोसै आंगो बिदा पार्ट 3 खौ जोङो जोबथा खालामनोसै आंगो बिदा पार्ट 3 निफ्राय आं बेलेग स्ट'रि लिरलायनोसै जों दा रबिबारनिफ्राय लानो सानदों जोङो शुटिंखौ रबिबार नङाबा सोलाबथारा जोंना मानसिफोरा बेनिखायनो रबिबार लालांनोसै नोंथांमोना नायलांदो आरो नोंथांमोनाबो हेफाजाब होदो नोंथांमोननि हेफाजाबावनो जों अरायसम दावगालांनो हाथोंसै बेखौनो आसा फारिना थाबाय गोजोन्थों खुलुमबाय